Semuanya pengen bener. Gak pernah Kak. Oh, nama limon. Ay naman liga. Kuling reme. Dah baik seramai. Biar udah naik benar na. Raya mobil anu demen dah kayak mainan serina serau. Serak. Bye bye. Nah kalau kung sibay kang ber di ni kung sibay le bay. Bay thai gerjung na zan sisa. Seba gubun yuna. Good tau hai. Tahu ni. Mau apa tu sana? Slop zan si. Ayah. Tu istri dia. Tinggal gila. Sana tinggal gila namanya. Mabuk masih lo. Ayah. Berang. Lebih bloggeran beda. Mati lagi main nunggu nanti hablas sih. Hah? Mia. Anak itu dia. Tun bi khaus kana. Ai di kampak influencer sekarang na. Mabia sekarang Bi please mau berapa pi? Gider crime ada berapa? Bisa pi baru di Cidama. Dama ada tuh. Kontrak gue ya serak tangan. Akhirnya serak tangan sini mah. Boleh dong basrah kan? Saya ini serak bodoh. No. Gila nih apa? Harus berapa nih saya sampai dah. Hello. Ayo, my testing udah. Jangan biarin mana serah-serah orang kayak. जोंनि निफ्रायनो मोननै खारो मोनसेयाव 7टायाव जोंनि माजबादनिफ्राय 7टायाव खारो मोनसे ओमफ्राय 6टायाव मोनसे खारो जोंनि माजबादनिफ्राय ओमफ्राय नोंसिनि रौतायावहाय 6:30 एसे बारनानै मोनफैयो ओमफ्राय 7टा जाना रौतायाव मोनोना बे बासखौ आसानाखौ हादोनो नैबेखिनि गोरलैखौ जानोसै ओमफ्राय नै बोरायखौ दोनसै आरो बोरायफ्रा खालेब-लेब जायोलै एसे बिदि जिरगासिनो दङ दहाय ना लाबोनाय दङ बे नाजों खावनानै जानोसै ग्लब गोदौनानै बावदो ओइथिं नाय उखुन्दै खुसोदो बाहेराव जानो दाखोर सावदोदां बारा सायनाय नै थाइगिरखौ सेरहांबाय खोबना दोनथ'नोसै दसे बे दहाय साननि ओंख्रि मैफ्रायजों आलु गोथावानो जादों दै होनोसै नै दै होबाय Biar siapa yang kesini kode siapa ini kode mari kode sini vlog mulai bersam nusra deh tadi bersam sendungun atau tadi pelek semua haldi sih haldi नै नाया दहैयो लाबोनानै एवफ्राना दोनखाबाय आरो ना आरामसे ओमफ्राय बेयाव खर' मोनसे दानखावनाय दंबावोमोन आरो ना ओमफ्राय लोगोदो आंदो माने जाबाय आरो ना जोंनो गोथावथारमोन बिराद मेजेम गोथाव जादों आरो नाया ओमफ्राय सुनायावबो जा मेजेमखामोन ओमफ्राय ओंख्रिया बिराद गोथाव जानो बायदि मोनदों आरो आं मालाय देवालि जादों देवालि बबे गोजौ नुहुरो देवालि जादों नै मालाय देवालिनि क्लिप क्लाप साजायसोदो फैदों नामा थौआखै दा फैयाखै होनफिनबाय दिवाली की जय हो
ओंखामाबो मोनबाय ओंख्रिखौबो माने दै राननायखाय दै होदेरदोंमोन आङो एसे नाखौ होना होनोसै एबार नाजों आरामसे गोदौसिगोन आरोना बेयो सेरेने हरनोसै गोथावथे प्रेजेन्ट सेरना दोनो नोंसोरनि थानो हाया दसे गोदौहोनोसै संख्रि नायनोसै दुन्दिया गैया जाबाय खोबना होनोसै नायनोसै दानिया बोरै जाखो बेसेबा गोबावनि उनाव थाइगि थांनाय बोसोराव जानायानो देग्लाय बोसोराव जायाखै दिनैसो थाव जानोसै आरोना माने माबायाव हालदै गैयि नुदो आरोना हालदै गोनांसो मैगंखौ हालदै गैयि नुदो संख्रि सानायनि र' ओंख्रिया मोनसिगोन आरोना आंनिया लोगोफोर ओमफ्राय बैथिंजाय माने दिवाली नालाय बमा गावबाय थादों ओमफ्राय ओंख्रि संनायानो बादावबाय थादों आरोना गावखादों जोंहा आरो गावनो गियोसो गावबायानो थायो गावना हरलायसिगोन दे ओमफ्राय बादावलायसिगोन जोंहा बेसेबां गावनो हादोंथाय आंहा ओंख्रिया मोनसिगोन नै मोनबाय लोगोफोर कालार गैयि नुस्रादों आरोना माबायावहाय भिडिअआवहाय ओमफ्राय किन्तु कालार गोनांसो रियेलावहाय जाबायलै लोगोफोर बेनोसै दिनैनि भिडिअआहाय माने नै दै गैया आरोना दुगैनो दैयानो गैया बेबायदिनो जायो सम सम ओमफ्राय दाथ' 1 घन्टा दंख' टाइमाहाय ओमफ्राय 1 घन्टायाव फैनो फैयासै आरोना दैयाहाय ओमफ्राय बेयाव जानोसै दुगैनोसै ओंखारनोसै थांसै आरोना बेनोसै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन।